खुलुमबाय दिनै जों बिजनीनिफ्राय आनैमोन आमाइमोन फैदोंमोन आंनि बाबानिबो लोगो नायनोसै बे जिरायगासिनो दङ दखान सिङाव थ' नायनोसै आनैमोनखौ गोसो गोरबोयै अननानै आंनो गांसे आंबो आनैखौ गिफ्टखौबाय आरो बेनि फैनायनि थाखाय थेंक इउ आनै दे आदैखौ आरो देरबाव थागोन दख'ना दे फैदो एरै साइडआव आनैमोन माने बे आनैमोना जाबाय बिजनीनि एड्रेसखौ थालाय बिजनी आमगुरि कल'नि औ लाइस्रि दख'ना दखान औ लाइस्रि दख'ना दखान रेल गेट नाम्बारा फन नाम्बारा 9957101248 9954573462 तो बे नाम्बाराव नों कल खालामदो बिजनी लाइस्रि दख'ना दखानाव जोंनि प्रडाक्टआ एभेलेबल मोनबाय थाखागोन दा कन्टिनिउ आंनि बाबाजों लोगो आर्मियाव मावोमोन सानैबो ना बिराद मोजां मोनबाय आगोलावबो लादोंमोन खिन्थु दिनैसो बिराद मोजाङै परिचय जाबाय आरोखि जोबोद गोजोननाय मोनबाय दा जिनिस लायनो थाखाय फैदोंमोन बिजनीनिफ्राय दा नोंथांमोन बिजनी एरियानिफ्रा बयबो बे आनैमोननिफ्राय नाम्बारखौबो आं माबायाव डिसक्रिपसनाव लिरगोन थ' बेनिफ्राय कन्टेक्ट खालामनानै कालेक्ट खालामबानो जायो आरो थेंक इउ गोजोननाय थाबाय दा आं उइभिंआव थांनो नागिरदों माने सोर सोर मा खामानि मावगासिनो दङ सोर मा खालामगासिनो दङ दा बेलासि जाबाय मर्निंनि अर्डारफ्रा जोब्बाय खुनु रखम गाज्रि दामोन बयखौबो सन्तुष्ट खालामनो हायाखै थेवबो जेसेबां हादों खालामगासिनो दङ बिराद खस्थ' खालामगासिनो दङ दाग्राफोरा दा मर्निंआव खेबसे थांदोंमोन दा मर्निंनि खामानिफ्रा अर्डार फुरा जोबनानै दा आं इभिनिंनि थाखाय ओंखारलांबाय एसे नायनो थाखाय सोर मा खालामगासिनो दङ सोर मा दागासिनो दङ स' फैद' आब'आ ओंखारदों बे खाथि खाला बिराद मोजां ना आब' कालारा जा मोजां कालारा बे मामनि बेहाय जा बरिया बिराद मोजां जादों बे रेडि खालामगासिनो दङ फैदो औ आरो मोनसे बिराद मोजां ओंखारदों बेबि पिंक खुलायनाय बे आरो जा अन्थाव बाथाव कालारा बिराद मोजां कालार बे रियेलाव साबसिन आरो फट' बेराखैबाबो बिराद बरिया थाब ओंखारगोन बेबो चलो फैदो दा जों माने गोदान डिजाइनफोरखौ लाबोनानै थांगासिनो दङ बिराद बुरजा देखायदो बे डिजाइनफोरखौ एसे बिराद मोजां डिजाइन जोब दा जों गोदान डिजाइन दिहुनबाय थागोन नोंथांमोननि सापर्ट दंखायो थ' जुरि पाटआव ओंखारगोन बे जुरि पाट खुन्दुं ओमफ्राय गोदान डिजाइन लाबोदोंमोन दाखालि ओमफ्राय दा उइभिंनि थाखाय आं लागासिनो दङ बेफोरखौ आरो ओरैबायदि डिजाइन जों चेन्ज खालामबाय थायो डिजाइन नांगौ जायो ओमफ्राय मा होनबावनो नोंथांमोनबो गोदान डिजाइनखौ लुबैयो बयबो आरो सापर्टबो खालामदों बिराद जोंखौ ओंखायनो जोंबो बिनो जेसेबां सेस्था खालायो आरोखि जोंनिफ्राय जेसेबां आनकमन मोनसे दिहुननो हायो नामा बिदि जों सेस्था खालामनानै थायो एनि टाइम आनकमन इउनिक डिजाइन इउनिक कालार थ' बिदिनो सेस्था खालामबाय थागोन अननाय आरो सापर्टथ' दंखायो नोंथांमोननि दा जों डिजाइन लानानै जों थांगासिनो दङ जोंनि थाखाय जों बाजाराव सफैदोंमोन ओमफ्राय मोनसे जाग्रा लादों र' बिराद गोथाव जाग्रा बे जाबाय माबा सुपारि गुवाभानि साटनि माबा माबि मस्ला मस्लि
बानलु सानलु लागायनानै साटनि बानायो नालाय आंबो माबा मोनसे जानो बिराद लुबैदोंमोन गोखै जानो लुबैदोंमन ओमफ्राय बेखौसो मोनदों दुइखादोंहाय खोगाजों गांखो किन्तु टेस्टि बरिया जा गोथाव बरिया जादों आं माने बिराद गोखै जानो लुबैदोंमोन ओमफ्राय बाजाराव फैनानै माबा मोनसे मोनदों आं खाजा सुपारि गुवाभानि बिराद गोथाव जायो बेबो बरिया टेस्टि नैबेयाथ' बिराद हिट खा डिजाइना दा बे कन्टिनिउ ओंखारबाय थागोन लोगोफोर बे कन्टिनिउ मोनबाय थागोन दाथ' बे दागासिनो दङ गांसे ओंखारदों सानसेयाव गांसेल'सो ओंखारखायो नालाय गुमुआबो सफैगोन मर्निंआव माखासे थांबाय नालाय दा गांसेल' मोनबाय मर्निंआव ओंखारगोन आरो बेफोरा मर्निंआवसो माखासे लांजोब्बाय दिनैनिया गाबोन मर्निंआव माखासे जमा जागोन खस्थ' खालाय थाब ओंखारा फैदो स्काई ब्लुआ हिट खा ओमफ्राय मानसिफोरा दखनाफोरा लांजोब्बाय जोमग्राया ओंखाराखै खुन्थियाव दंखायो ओरैबायदि फिसा खुन्दुङा बिराद टाइम लायो थाब ओंखारा ओंखायनो मोनगोन खुन्थिया दंखायो खुन्थियायाव मेरला दङ देखायदो खुन्थियायाव दाबो दंखायो जोमग्रा दखनाफोरा लांजोब्बाय दा मेरला दङ टेनसन दाला जोमग्राफोरा मोनजोबगोन गासिबो सोरनि अर्डार बयबो मोनजोबगोन दा एसे स्ल' जागोन आरो खामानिफोरा खुन्दुंखौ नायदो ओरैबायदि फिसा खामानि मावनो बिराद स्ल' ओंखायनो आरो रागा दाजा नोंसोर टाइट दिस टाइट यार कत टाइट दो दे ओइ जे बे बेबी पिंकआ थाब सफैगोन बेबी पिंक थाब सफैगोन बे निया जायगा गोदान फैगोन बेसर कालार हिट खा दा सोंबाय सोंबाय दा कमप्लिट जाबाय सोंनाया कमप्लिट जाबाय दा बेखौ माबा खालामगोन दा लांगोन आरो रेडि खालामगोन आरोखि
ओरैबायदि मोजां कालार बे सफैगासिनो दङ थाब सफैगोन बिराद बरिया ओरैबायदि स्टेन्डार्ड बे सोंबाय जोब्बाय दा नैबेयाव रोल खालामगोन नैबेयाव बे मिनिमाम 15 डेजनि उनाव ओंखारगोन नेबाय थादो लोगोफोर माने फट' बेरदोंना बेराखै आं मिन्थिया खिन्थु रियेलाव ओरैबायदि सुइट ओरैबायदि कुल कालारा ओरैबायदि माने स्टेन्डार्ड मा होनबावनो माने बिराद फसायगोन बयबो ख्रिस्टमासनि थाखाय बेस्ट कालार जादों दानिफ्रायनो बुकिं खालामनानै दोन नङाबा आरो ख्रिस्टमासनि सिगां सिगां बिहरबा बिराद दावराव जायो नालाय दानिफ्रायनो लानानै दोनदो बयबो बुकिं खालामनानै दोन बिराद बरिया कालारा एकदम सुइट कालार बेबी कालार बे गोदान आगोलनिया जोब्बाय गोमोआ आं थाब सफैगोन थाब रेडि खालामगोन रेडि माने जों रेडि खालामनायाव एसे टाइम लायो जुल खानांगौ ओमफ्राय जिंनि आगरफोरखौ सिलायनांगौ मानांगौ बिदि फिनिशिंआव बिराद टाइम लायो दा नेक्स्ट मोनसे आरो गोदान डिजाइन ओंखारगोन कालारा बिराद सुइट बे गल्डेन येल्ल' नेबाय थादो लोगोफोर थाबैनो ओंखारगोन बेबो गल्डेन येल्ल' बिराद स्टेन्डार्ड कालार बेबो मोजां ओंखारदोंना बे दासो हास'दों एकदम फिनिशिंआबो एकदम फाइन बरिया काटा देखो बेयावनो नुखायो सिनायखायो फिनिशिंआ माबादि एकदम गोल्डेन येल्ल'आव गोल्डेन एन्ड व्हाइट मिना बे रेडि खालामनांगौ रेडि खालामनायाव टाइम लायो जोंना जुल सुल खानाय ओमफ्राय स्टिचिं खालामनाय बेफोराव आंथ' बेखौ भिडिअ बानायनानै देखायबाय थागोन नोंथांमोन आंनि भिडिअखौ कन्टिनिउ नायबाय थादो पेजखौबो फल' खालाम इउटुबावबो साबस्क्राइब खालाम होनबा गोदान मडेलनि गोदान डिजाइनफोरखौ मोनजोब्बाय थागोन जेसेबां जों हायो जोंनिफ्राय एसेबां जों माने एसे आनकमन दिहुननो थाखाय अलवेज सेस्था खालामबाय थागोन